Hello everyone, welcome to Edi Family. जोङो भुटानाव फैदोंमोन ओमफ्राय जोंना खाफालानो गाज्रि अखासो हाबायनि बिराद अखा ओमफ्राय दसे फट' लाबाय बे ब्रिजआव ओमफ्राय दा जोङो थांफिनसिगोन नायलांबाय थादो नोंथांमोना दा अहाय बेरायबावो जोङो मम' जाहैनोसै मम' नायलांबाय थादो जाना शुरू जाबायानो अभी तो कुछ हुआ ही नहीं तुम लोग अभी से शुरू ओमफ्राय सानै मानसिया ओंखाम उखैनाय हाथारलामोन ओमफ्राय जानाया हाथारबाय रुटि लाखादोंमोन नालाय ओमफ्राय जोङो बिनिफ्राय फैनानै लामायाव नैबे जायगाखौ नायनानै बिराद फसायबाय आरोना ओमफ्राय बेयाव दसे लाखिथ'लायबाय ओमफ्राय दसे बिदिनो फट' लाबाय रिल्स बानायलायबाय आरो बेवहायबो ओमफ्राय बिनिफ्राय डाइरेक्ट टाउन फारसे फैबाय जायगाया बिराद मोजां मोनबाय ना भिउआ ओमफ्राय जोङो रिल्स बानायदोंमोन नै जों दा नैबे बुद्धा मन्दिराव हाबफैबाय आरोना मन्दिरखौ बाहेरनिफ्राय बिराद मोजां नुहुरनानै रेस्टुरेन्टआव हाबफैबाय जोङो दा जानो मेरे को भी दिखाओ लोगोफोर जोङो जाखांनानै ओरैनो दसे बेरायनानै ओमफ्राय ओंखारबोफिनबायबो आरोना ओमफ्राय बे लामानि दैमोन आरो ओमफ्राय बेखौल' एसे भिडिअ बानायबाय ओमफ्राय बिनिफ्राय आङो भिडिअ जेबो बानायासै मेंबायबोमोन ओमफ्राय लामायाबो बिराद गाज्रिमोन नालाय ओंखायनो आङो भिडिअ बानायासै ओमफ्राय ओरैनो फट'खौल' होनानै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो ओमफ्राय लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइबबो खालामनानै होलांबानो जाबाय स' थेंक इउ बयनिसिमबो जायफोरा जोंनि भिडिअखौ नायदों बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर बाय